खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय दिनै 135थि दुरान कापनि फिन आरोबाव बड'लेण्ड एफसि आरो कार्बि आंलं मर्निंस्टार एफसिनि गेजेराव बादायलायनाय जागोन। गुवाहाटीनि इन्दिरा गान्धी एथलेटिक्स स्टेडियामाव 4 बाजि जानाय लोगो लोगो कार्बि आंलं मर्निंस्टार एफसि आरो बड'लेण्ड एफसिनि गेजेराव नारा-नाथा जुजिलायनाय जागोन। बे नारा-नाथा बादायलायनायाव बबे मोनसे टीमा देरहासार जागोन बियो फिन आरोबाव गेलेनो मोननायनि खाबु मोननो हागौ, जेराव बड'लेण्ड एफसिआ जुदि देरहायोब्ला क्वार्टार फाइनालसिम सहैनो हागौ। नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन बबे मोनसे टीमा दिनैनि मेचआव देरहासार जागोन। गुबुन जायगाफोराव खामानि मावहैनानै गोबां सुबुंफोरखौ जिउ गोमानाय एबा जिउ खहा जानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो। बेबायदिनो बर' सुबुंफोरखौ माब्लाबा गिख्रंथाव जाथायजों मोगा-मोगि जानानै जिउ खहा जानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो। बेबायदिनो फिन आरोबाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा। बाक्सा जिल्ला बेतबारि गामिनि बालु सोरगियारिया आन्ध्र प्रदेशआव खामानि मावनो थाहैनायाव दैयाव गब'ना थैयो। गोथै देहाखौ दायो न' फारसे दैथायहरनो थाखाय बेंगालुरु बड' वेलफेयार एस'सिएशनआ खामानि मावगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। थांनाय सानखालि पार्लियामेन्टआव मानगोनां हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ लोगो हमो मानाव गेदेर बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर' आरो बिटिआरनि जौगाखांनायखौ गोहोम खोख्लैनाय गोनां आयदाफोरनि सायाव सावरायो। बिटिसि गोजोन गोरोबथा थामहिनबा बिटिआरनि 2020 मायथाइनि गोरोबथानि गासै बाहागोफोरखौ मावफुंनायाव गोख्रै खालामनायनि सायाव सावरायो, जाय बिथाङा गाहाय मन्थ्रिनि बिथोन बादियै सागान होदोंमोन। लोगोसे 125थि एमेन्डमेन्ट बिल थामहिनबा 125थि संबिजिरारि सोदांनाय बिलखौ पास खालामनाय आरो बिटिसि आरो गासै 6थि फारिलाइ आफादफोरखौ बांसिन गोहो होनो थाखाय दफा 280खौ गोख्रों खालामनायनि गोनांथिनि सायावबो सावरायलायो। बिटिआरआव दैबाना आरो हा खुरखानायनि जेंनाफोरनि सायावबो गाहाय मन्थ्रिखौ फोरमायनाय जायो। लोगोसे भुटाननिफ्राय फैनाय दैसाफोरनि जेंनाफोर दंमोन आरो आपार आसामनि दैबानाजों मोगा-मोगि जानांनाय जिल्लाफोरनि थाखाय जर'खा मददखौ बियो मैया हादोरनि गाहाय मन्थ्रिजों सावरायनायाव बाहागो लादों। प्रमद बर', इउपिपिएलनि एमपि रोनगोरा नार्जारि, जयन्त बसुमतारि आरो एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथांमोनहा आसाम अरुणाचल प्रदेशनि सिमा धेमाजि गगामुगनि मिंमां ओनसोलनि सिमायाव सा 18 जन आसामनि सुबुंफोरखौ गुलि गावनायनि थाखाय मैया आसाम नाङैनो सिमा ओनसोलाव धरना हाबाफारि लादों। जेब्लासिम अरुणाचल प्रदेशनि दुथांफोरखौ हमनानै साजा होनाय जाया अब्लासिम धरना हाबाफारिया सोलिगोन। जुदि अरुणाचल प्रदेश सोरखारा साफ्रोमबो अरुणाचलनि सुबुंनो सिलाइ गथायोब्ला अब्ला आसाम सोरखाराबो सिलाइखौ जोंनो गथायना होनांगौ। जों बेफोरबादि जाथायफोरखौ अब्लासिम हगारना होनाय नङा जेब्लासिम जों नियाय मोना। सिलाफोथार जिल्ला टिएमपिकेनि गोख्रों फिनजाथाय, जेराव मैया धरना हाबाफारि लानानै दायनिगिरिफोरखौ साजा होनांगौनि थाखाय दाबि खालामदों। अखं आसामनि दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया 50 लाख रांनि अनसुंथाइ चेक गथायदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखायाव गुवाहाटी नोगोरमानि कयनादरायाव थानाय आलासि न'आव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया 50 लाख रांनि चेकखौ चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखायाव गथायो। तामुलपुर जिल्लायाव DINCC अफिस बिल्डिं लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। मुनमुन ब्रह्मआ तामुलपुर जिल्लानि सदर थावनियाव इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स डिपार्टमेन्टनिफ्राय गोदानै DINCC अफिस बिल्डिं लुफुंनो थाखाय गोदानै अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मआ मैया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स डिपार्टमेन्टनि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म, मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारिजों लोगोसे बिफानारि मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव आन्डार बिटिसि AOP फान्ड 2025 आरो 26 बोसोरनि बाजेटजों लुफुंनो थाखाय बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। बे गोदानै लुफुंनो गोनां मावखुलिनि गेजेरजों तामुलपुराव बिफानारि खामानि मावनायनि गोबां सुबिदा जागोन आरो फैगौ 1 बोसोरनि गेजेरावनो थिखानाय सम बादियै बे मावखुलिखौ लुफुंनो थाखाय नाजानाय जागोन होननानै बुंथियो। तामुलपुर जिल्लानि सदर थावनियाव
DINCC बिल्डिं अफिस लुफुंजानो गोनां अन्थाइ खाम्बा गायसननाय बे हाबाफारियाव BTCनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी, तामुलपुर बियाबनि बारग' MLA इमानुएल मुसाहारि, तामुलपुर मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि दीपक बर', तामुलपुर जिल्लानि ADC हिमाश्री कनिदर बिथांमोनजों लोगोसेनो बिफानारि आरो दोलोनि मावफारिया बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। तामिलनाडुनि मायिलादुथुराई जिल्लानि सासे 40 बोसोर बैसोनि ना हमग्राखौ इराननि लैथोनि दाखुफोरा इराननि सिमानि साखाथियाव थानाय सौदी आरबनि दैयाव ना हमबाय थानाय समाव गुलि गावनानै बुथारदों होनना मिथिनो मोन्दों। जिउ गोमानाय सुबुंखौ मायिलादुथुराई जिल्लानि सिरकासि तालुकनि ददवाई सुनामी नगरनि थागिरि माबिरन होनना सिनायथि मोननाय जादों। बिथाङा गुबुन 3 ना हमग्राफोरजों लोगोसे सौदी आरबाव ना हमग्रा महरै खामानि मावगासिनो दंमोन, जेरै किलामुबरकाराइनि शंकर, तिरुमुल्लाई बासलनि बलराज आरो कड्डालर जिल्लानि सतीकुम्पमनि मानिकन्दन होनना मिथि मोन्दों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बे जाथाया 10 अक्ट'नि मोनायाव जादोंमोन, जेब्ला ना हमग्राफोरा इराननि सिमानि साखाथियाव सौदी आरबनि दैयाव ना हमगासिनो दंमोन आरो फैदोंमोन आरो ना हमग्राफोरखौ लुथिनो नाजादोंमोन। जेब्ला माबिरन आरो गुबुन सुबुंफोरा हेंथा होदोंमोन, अब्ला मोनसे दाङाबाजि सोमजियो। बे दाङाबाजियावनो दाखुफोरा होबथानायनि उनाव ना हमग्राफोरनि सायाव गुलि गावदोंमोन। मैया मुलुगनां मैदेर सानमोन। मुलुगनां मैदेर सानजों लोब्बा लाखिनानै एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट थामहिनबा NGOआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय उल्टापानि IB इन्सपेक्शन बांलायाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुङो। एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट NGOनि मासिगिरि राजिब नार्जारिनि मासि सामलायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। जिब जुनार रैखाथि हानजा थामहिनबा WWF हल्टुगाव फरेस्ट डिभिजननि सामलायगिरि आरो रायमना माहारियारि पार्कनि सनाथि मोख्रा संरैखाथि गौथुमनि लोगो आफादगिरि लोगो हाग्रा बिफाननि मावथि फारियाफोरा मख'नो गोनांदि मैयानि हाबाफारिनि गेजेरजों सिखोना जोहोलाव माहारियारि हाग्रायाव आयेन बेरेखायै खामानि मावग्रा गोबां दुथांफोरनिफ्राय मोननो हानाय मुवा बेसादफोरखौ हल्टुगाव फरेस्ट डिभिजननो गथायना होयो। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, तामुलपुर जिल्ला गुदि बर' फोरोंगिरि गौथुम आरो तामुलपुर महकुमा गुदि फोरोंगिरि गौथुमनि जथायै बानजायनायाव तामुलपुर फरायसालिमानि अडिट'रियम हलाव फोरोंगिरिफोरनि जथुम हाबाफारि लानाय जालाङो। मैयानि बे हाबाफारिखौ मासि लानानै दैदेनो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बापुराम बर' बिथाङा। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथाङा फुंखा सुबुं महरै बाहागो लानानै बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियावनो बाक्सा जिल्ला लोगोसे तामुलपुर सार्कोलनि ISMD जेहेरुल इस्लाम, मदन चन्द्र बर', बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि बिनय कुमार नार्जारि, अरुणजय कुंगुर ब्रह्म, BOनि तामुलपुर अनसिमा दैमारि, BO गरेस्वर बरुवा कान्त ब्रह्म सोद्रोमा, बर' साहित्य एकाडेमि एडभाइजारि बर्ड, दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो थुनलाइयारि नेहाथारि सानसुमा बर' बिथांजों लोगोसे ओनसोलनि गोबां फोरोंगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। मोनसे दुखुनांथाव खौरां। क'क्राझार निउ फ्लाइअभाराव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव एक्स बिफाननि इन्सपेक्टर सासे बर' सुबुं रनेन नार्जारि मुंनि सुबुङा जिउ गोमादों। जाथाया क'क्राझार सोहोरनि सानजा फारसे थानाय निउ फ्लाइअभारनि साखाथियाव जादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार निउ फ्लाइअभाराव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव एक्साइज इन्सपेक्टरनि गोब्राब थासारियाव जोखोम जादोंमोन। जोखोम जानायनि उनाव बिथांखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय थिसनदोंमोन, नाथाय बिथाङा जिउ गोमायो। दासिम हादोरसायाव दैबानाजों सैनांनाय 64,891 नखरफोरनो 15,000 रां होनाय जाबाय। थाबैनो 31,219 नखरफोरनो 15,000 रां होनाय जाबावगोन होनना बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेराफारसेथिं खौरांगिरि मेलाव गिबि मन्थ्रिया दैबानानि मुङाव रां बुथुमग्रा इउटुबारफोरनि सायाव गोबां गोख्रों बाथ्रा बुंदों। गिबि मन्थ्रिया बुंदों, सोरखारा सा 12 इउटुबारफोरनि खामानिफोरनि सायाव गोख्रों नोजोर लाखिगासिनो दं, जायफोरा दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनायनि मुङाव गाव हारसिंनो रां आरो अनसुंथाइ बुथुमदों। बिसोरनि सायाव गोख्रों राहा लागोन सोरखारा।
बिथांमोननि सायाव गोख्रोङै नोजोर होनाय जागोन। बे इउटुबारफोरा अनलाइन आरो रायजो राजाफोरनि गेजेराव बुथुमनाय रांफोरा थारैनो दैबानाजों भुगिनांनाय नखरफोरनिसिम एबा सुबुंफोरनिसिम सहैदोंना सहैयाखै? दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोराव बुथुमनाय रांखौ मोजाङै बाहायनाय जादोंना जायाखै? बेखौ सोरखारा थोंजोङै नोजोर होगोन। गिबि मन्थ्रिया बेखौबो रोखा खालामो। सोरखारनि थांखिया रावखौबो परेशान खालामनाय नङा। जाय इउटुबारफोरा थारैनो गोसो गोरबोजों खामानि मावदों आरो बुथुमनाय रांखौ दैथायहरदों बिथांमोनखौ सोरखारा मावख'आरि महरै मान बावगोन होनना गिबि मन्थ्रिया बुंदों। जिम्बाब्वेनि करिबा बिलोआव गिख्रंथाव नाव गोदोनायाव सा 15 सुबुंनि जिउ खहा आरो सा 27 सुबुंनि गोमाना थादों होनना मिथिनो मोन्दों। करिबा बिलोआव सोरखारनि बिगोमानि मबुया नेहान्दा नावआ गोदोनायनि जाहोनाव खमैबो सा 15 दावबायारिनि जिउ खहा आरो सा 27 सुबुंनि गोमाना थानायखौ जेबो खौरां मोननाय जायाखै, जेराव बिथांमोननि सायाव नागिरनायखौ जागायदों। जिम्बाब्वेनि सिभिल प्रोटेक्शन इउनिट थामहिनबा CPUनि मोनसे मावख'आरि बिबुंथिनि बायदिब्ला बे जाहाजाव सा 114 बैसोगोरा दावबायारिफोर दंमोन, जायखौ टिकेट रेकर्डनि गेजेरजों रोखा खालामनाय जादोंमोन। लोगोसे साबा क्रू मेम्बारफोर आरो दावबायारिफोरजों लोगोसे माखासे गथ'साफोरबो दंमोन। दासिम सा 27 दावबायारिफोरखौ मातुसानदनहा रैखाथि हानजा आरो गुबुन गुबुन सुबुंफोरा रैखा खालामनो हादों। सा 15 गोथै सहफोरखौ बोखांनो हानाय जाबाय। गोथै सहफोरखौ बुथुमनो थाखाय गंनै गोथैसालि पार्लाराव नांथाबदोंमोन। दानि अनजिमाखौ नायोब्ला सा 27 सुबुंनि जेबो खौरां मोननाय जायाखै, जेराव गोमाना थादों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला करिबा बिलोआव गोख्रों बार बारनायनि जाहोनाव सोमजिनाय मोनसे फाखनाव गिख्रंथाव बोथोरनि मोगा-मोगि जानायनि जाहोनावनो पेरिआ गोदोदोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों। दिल्ली केपिटेलनि क्रिकेटार अभिषेक परेलखौ जिनाहारिनि दायाव पुलिसआ खादों। बेंगलनि क्रिकेट गेलेगिरि लोगोसे दिल्ली केपिटेलनि गेलेगिरि अभिषेक परेलखौ हुगलीआव मग्रा पुलिसआ सासे मेडिकेल फरायसाजों जिनाहारि खालामनायनि दायाव एबा केसआव खादों। थांनाय मंगलबारखालि परेलखौ जिनाहारि, दाय गोनां आरो गुबुन गुबुन दायफोरनि थाखाय खानाय जादोंमोन। बेनि उनाव बिथांखौ सिनचुरा जिल्ला बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जायो। अजदनि बायदिब्ला कर्नाटकनि सासे मेडिकेल फरायसाया 23 जुन खालारखालि मग्रा पुलिसनि खाथियाव फैदोंमोन। बियो अजद होदों दि बियो परेलजों 3.5 बोसोरसोनिफ्रायनो सोमोन्दोआव दंमोन आरो बिसोर जुलि जानो थांखि लादोंमोन। नाथाय जुलि जायैनि सिगां बिथांखौ नागारनानै थाङो आरो सानैजों जेबो सोमोन्दो गैयैयाव गुबुन हादोराव दावबायदोंमोन। आइजोआ अजद होनानै बुङो दि परेलआ बिसोरनि सोमोन्दोखौ नेवसिदोंमोन, जायनि थाखाय लाइमोना पुलिसजों सोमोन्दो लाखियो आरो FIR थिसनदोंमोन। गसाइगावनि अमृतपुराव लामा बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों BTCनि मावफुं सोद्रोमा मृत्युन्जय नार्जारिया। हाग्रामा महिलारि दैदेननाय BTC सोरखारनि फिन बाख्नायजाथाव खामानि। थांनाय BTC बिसायख'थियाव रायजो राजाफोरनो जेरै खोथा होनाय बेबादिनो खामानि मावनाय हाग्रामा सोरखारनि मोनसे फिन आरोबाव गोदान आगान। गामि ओनसोलनि लामाफोरखौ बानायनो मोनसेनि उनाव मोनसे अन्थाइ खाम्फा गायसनदों BTCनि मावफुं सोद्रोमा मृत्युन्जय नार्जारिया। दिनैबो रायमना माहारियारि पार्क सेरनि अमृतपुर गामिनि पकालागि गामिसिम थांनाय लामाखौ गुवारसिन बानायनो अन्थाइ खाम्फा गायसनो। थांनाय 5 बोसोराव UPPL सोरखारा बेबादि गाज्रि जानाय लामाफोरखौ मोनसेबो मावलांनो हायाखैमोन। नाथाय BPF सोरखार फैनाय लोगो लोगो बेफोरबादि गाज्रि लामाफोरखौ बानायनो BTC सोरखारा खामानि मावगासिनो दं होननानै बे हाबाफारियाव बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा बिथाङा बेबादि फोरमायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन।
बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव-गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।